सिगां जोंनि जाथे बगिजुलि 1 नम्बर बगिजुलि बा बे बर' थुनलाइ आफादनि सायाव गोबां आइजोफोरा बा गोबां रायजोआनो भाषा रोङैनि थाखाय जोंनि बर' फरायनायाव एसे उसुबिदा जादोंमोन मानोना बर' फरायनायाव जेबोखौनो बर' बुजियाखैमोन ना बेखायनो बर' फरायनाया एसे गारनाय बायदि जादोंमोन दा एसे जों बुजायै गावनि भाषा बेखौ रावखौ लाखिनो थाखाय सब गासै रायजो राजाखौ बुङै दा गावनि फरायनायखौ बा गावनि भाषाखौ गावनि धोरोमखौ गासैबो आजावना लादो जों सेस्था खालामगासिनो दं जोंनि एरियानि गासै बर' रायजो राजाया गावनि राव गावनि भाषा गावनि फरायनायखौ दा गासैबो आजावना लादो निमाहा होगोन होनना सानो नै अराय नोंसोरनो हारिनि सायखं अराय नोंसोरनो हारिनि सायखं नै मुंख्लं साहाथिंजा बाजबारि खोलाथिंजाय थाबारि गेजेराव अमलासिबारा रमानंखोनि थाखै सोमावसारनानै लाजिनांबाय बर'नि नाम हेलसागुरि आरो आस्राबारिनिफ्राय जिउखौ मोनां खालामना सजनिकान्त दोदै नुबाय थानाय बर'निनो गोथैसालिमोन नुजाफैयो फिन्ना फुन्ना गोसो गुदुं खालामना बोराय बुरै सिखोला सेंग्रा दोनै बिसोरो जेराव गैया सोमावसारदोंमोन बर'निनो आयथाबारिमोन मालायनि सायावनो बरपेटा रुट मुङै जाबाय दा मुंदांखा थुलि साहाथिंजा बाजबारि खोलाथिंजा आयथाबारि गेजेराव अमलासिबारा गोजोन्थों दिनैनि हाबाफारिनि सायाव जोङो बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थादों 28 सेप्तेम्बरखौ आरो बियो थांनाय 1974 28/28आवहा जोंनि बर' हारिनि थाखाय बर' रावनि थाखाय रोमान हांखोनि थाखाय बिग्रायनानै बरपेटा रुटनि सनिका गोजौ फरायसालियाव मोनसे पेकेटिं जादोंमोन बेयावनो बै समनि जितु नखर मन्त्रि हेतेश्वर शइकिया दंमोन आरो बिथांमोननि आमोलाव जादोंमोन आरो बिथांमोना हयथ' गोब्राब जोंनि जे भाषा सोमावसारनायखौ नायनो हायाखैमोन बिनि थाखायनो जोंनि बर' सानै सेथि मुंख्लं जानाय अमलाराम बर' आरो शिब बर' बिथां सानैया बै समावनो जिउ गोमानानै जोंनि रमान हांखोनि थाखाय जिउ होलांबाय आरो बिनि उनाव गोबां हाजारसे मानसिफ्रा
जोबथेसालियाव थांदों, सोरबा बुजादों, सोरबा लेंग्रा जादों, सोरबा बेबायदिनो हाजासे दुखु सैनानै आरो दिनैहालागै जोङो जे रमान हांखोआव गोबां मानसिफोर थैबोबाय, गोबां न'खरफोरा सिलिंखार जालांबाय जानो हागौ। आरो बेनि उनावहा जोङो फैयै फैयै जोङो बे मुंख्लं सानखौ जों सिबिबोबाय थादों आरो बिथांमोननि मानखौ बावबाय थादों। नाथाय जोङो रमान हांखोसो सोमावसारदोंमोन, नाथाय बिनि बेलायाव जोङो मोननो हाबाय देबनागरि हांखो। अब्लाबो जोङो बिथांमोननि जिथु नाजानाय, बिथांमोननि जिथु बिथांमोननि सोमावसारनाय, बिथांमोननि जिथु देहा थै होनाय, बिनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिया दायो गोबां जौगाबोनो हाबाय। जों दायो देबनागरि हांखोजों जोंनि गोजौ थाखोहालागै जों फरायहैनो हाबाय, MA फरायनो हाबाय। बेबायदिनो गोबां फरायनानै जोंनि जाथिया जौगाबोनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बेबायदिनो दिनै जों गोथार सानखौ जों फालिदों आरो जोंनि रुंसारिफोरखौ दिनैनि सानाव जों मान आरो बावनाय जाबाय आरो बिथांमोननि जिउआबो सोरगोआव आलो गोजोन थाथोंसै। आं बेसेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। जोंनि दख'रायाव आथिखालावहा बर्तमान गंनैसो गुदि फरायसालिया जोबलांनो हमबाय। बेबायदिनो 1 नम्बर बगिजुलियाव दङमोन आरो बियो बर्तमान जोबनानै दोङो। आरो बेबायदिनो जोंनि जिहेतु गंनैसोल' LP स्कुल दोङो दायो जोंनि दख'रायावहा 3 नम्बर बगिजुलियाव गंसे दोङो, रिंखांफोराव गंसे दोङो, बगिजुलि मुरुनियाव गंसे दोङो। बेबायदि LP स्कुल हिसाबै MA स्कुल हिसाबै जोंनि नैबे बगिजुलि बे 1 नम्बरावनो बे जोंनि MA स्कुला दोङो आरो हाइ स्कुल हिसाबै गंसे दोङो बगिजुलियावनो। नाथाय बियो बर्तमान दासिमबो जों सरकारनिफ्राय खाबु मोननो हायाखै। जों आसा फारिदों जोंनि जेसांखिनि गुदि आरो MA स्कुल आरो हाइ स्कुल दोङो बेयाव जोंनि बर'फोरा फरायनानै निस्सय जौगादों आरो जौगालांबाय थांगोन, आं बेखौ मिजिंथिदों। आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि बर' बिजोंनि सोमोन्दै जोंनि प्राइमारिया। गतिके सिगां एसे लोरबांमोन, दा जों फैनायनि गेजेरजों दा जथेस्थ' बर' बिजोंनि सोमोन्दै जों बर' बिजोंनि थाखाय जों जथेस्थ' खामानि मावदों। जोंनि रायजोफ्रानो जा, जोंनि आफादगिरि नेहाथारानो जा, जोंनि जिल्ला सोद्रोमानो जा। गतिके जों दायो बिदिनो जाहाथे जोंनि बिगोमाफोरा प्राय माने स्कुलनि माखासे प्रब्लेम दं, जाहाथे टिचारनि प्रब्लेम, बे स्कुलफोराव फुलफिल गैयामोन। बिनि थाखायबो माखासे गथ'फोरखौ बेलेग स्कुलाव हरनाय जादोंमोन। बिसोरखौबो दा जों आफादनि जानानै गोबां बुजायनाय जादों। दा बर्तमान जोंनि प्राइमारि लेभेलाव बर' बिजोंनि फरायसालिया गंब्रै दं, बिनि गेजेराव गंसेल' सरकारि, माखासेया भेन्सार जानानै दं। दा जोंनि बुंनो थाङोबा आफादनि जानानै दा मोजाङैनो सोलिगासिनो दं आरो बर्तमान जों बिदिनो नाजाबाय थादों। आरो लोगोसे माखासे जोंनि बर' माहारिफोरा बर' बिजों फरायनानै जे साख्रि मोना होननानै बिदि साननाङा। जों बर' बिजोंनि फरायनानैबो गोबां गिदिर गिदिर साख्रि मोननो हायो। नैबे बगिजुलि बर' थुनलाइ आफादा गोबां खामानि मावदों आरो मावबाय थागोन। आरो बिदिनो जों उनावबो जाहाथे बर' बिजोंनि सोमोन्दै गोबां नाजाबाय थागोन। बेखौनो खावलायो जोंनि लाइमोनफोरा जाहाथे बर' बिजोंखौ बिदि मिसलेट साननाङा, जाहाथे बेलेग फरायबाथो इंलिस फरायबासो साख्रि मोनो बिदि साननाङा। आरो बेखौनो आं खावलायो जाहाथे बयबो बर' बिजों फरायो, बर' मानसिया। बेखौनो खावलायनाय आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयाव फोजोबनाय जाबाय। दिनैसिमबो जोंनि ओनसोलाव भेन्सार स्कुल जाना थानायनि मेन कारनानो जादों जोङो प्रभिन्सियेलाइज खालामदोंमोन आरो बेयाव जोङो लेन्ड प्रब्लेमनि थाखाय जोङो थालांनो गोनां जादों। माखासे गोबां स्कुलानो सिनियर गोजामोन, नाथाय आथिखालाव जोङो लेन्डखौ मोननो हायाखै। बे लेन्ड गैयिनि थाखायनो जोंनि स्कुलफोरा थालांबाय। बावैसो 2020आवहा मोनसे टिउटर हिसाबै लादों आरो बेयाव टिउटराव मोननो हादों। जों लेन्डखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोननाय बायदि जादों, NOCखौ। बिनि गेजेरजों जोङो बे टिउटर हिसाबै फोरोंगिरिफोरखौ जों मोननो हानाय जादों बगिजुलियाव। जोंनि मिरु थुनलाइ आफादनि मावथिफोराथ' गोबां नाजादों आरो जोंनि जिफोर नांगौ, जेफोर जों हरनांगौ डाटा बेफोरखौ जों हरबाय थायो। आरो जों आसा फारिदों जोंनि मिरु थुनलाइ आफादा गोजौ सरकारजों मोजां रायज्लायनानै जोंनि जिथु BTR गोरोबथाजों मोनसे स्कुल लानायनि खोथाया बेरखांबाय थादों। बे जिथु BTR गोरोबथानि जिथु थांखि, बे थांखियाव जोंनि बर' स्कुलफोरा जाहाथे प्रभिन्सियेलाइज जायो, सरकारिकरन जायो, बेखौनो मिजिंथिनाय जादों।